अर्गेनिक आबाद मावनायखौ थुलुंगा होनो थाखाय BTR नि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ आबादथिलियाव दावबायहैना नायगिदिंहैदों। 2011 इं मायथाइनिफ्रायनो क'क्राझारनि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि रिलेन्द्र बसुमतारी बिथाङा गावखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों अर्गेनिक मैगं आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। बिथाङा 300 बिगानिबो बांसिन आबाद फोथाराव लाव बिफां आबाद मावनानै रांखान्थियारि जांख्रिथाय लाबोदों। आबादारि रिलेन्द्र बसुमतारीनि आबाद फोथाराव BTR नि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ दावबायनानै सुलाद लाहैदों, लोगोसे आबादारिखौ थुलुंगाखां होदों। BTR नि सिङाव साफ्रोम आबादारिफोरनि आबाद मावनाय राफोद आबादारिफोरखौ BTR सरकारा थुलुंगाखां होगोन होनना फोरमायो आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा। दाथ' फाग्लानायथ' कर्तब्य जोङो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि मानसि बिनि फैनो नांगोन मा जादों मा जायाखै नायनो नांगोन। दा खेथि खालामनो थाखायनो जेसे जों हायो हेल्प खालामगासिनो दङ। दा जों दाथ' नुदों जेसे फार्मिं कम्पस्ट पाइपनिफ्राय आरम्भ खालामनानै बेयाव गुबुन गुबुन हारि खेथि खालामगासिनो दङ। मानसि नुबानो मिथिगोन, फैनानै नायथोसै, नायब्ला मिथिगोन जे माबोरै जि जायगायाव खेथि जाया होन्दोंमोन रायजोफोरा इ जायगायाव मा मा खेथि खालामगासिनो अर्गेनिक, बिनि थाखायनो जेबो सिन्था खालामनो लागा गैया। आरो मोजां जादों, आं बहुद गिदिंना नायबाय, बेयाव जोगोनारबो दं, सब दङ, लाव दं, जोगोनार दं, स्क्वाइस दं, हालदि सिबिं थेबिं जेसे दं, भिन्दि आरो इयाव बुंला गैला बहुद जिनिस दङ। दा मुला नुबानो गोसोआव जानोसो लुगैगोन। आं मैयाबो लांबाय, न'आव बायनानै लांनानै न'आवबो होना फैबाय मोनायाव आरो फुङाव इयाव सोफैबाय। बिनि थाखायनो आं बहुद जायगायाव आं थांबाय दिनै, थांनानै नायनानै फैनानै इयाव फैबाय। इयावबो सबसे हाइएस्ट प्रडाक्ट जादों आरो डेलि खमसे खम 40,000सो फाननाय जायो। बेबायदि खेथिया जादों आरो आगन्तुक जालांगोन, सिन्था गैया। दा बहुद आरो माबा गायदो, दा हालदिफोर गायगासिनो दं, हाइजें गायदो, भेजाल गैला आरो बिदिनो बहुद गायनो लागा दङ। आरो बेफोरखौ दा नुबानो गोसो जागोन। बेयाव नै जोगोनारफोर माबोरै एकदम नांना दङ, हाजार नांना दङ। बेखौ फाननानै जे मालायगोन आरो 20-25 जन मानसि इयाव जाना दङ। खारन बेलेगाव जेन गुजरातआव थांनो नाङा जादों, न'आवनो मोनदो, न'आवनो थानो हादो, इयाव खामानि मावदो जादो। दा दिनै गोदान मानसि 30 जन लानाय बाथ्रा बुंदों आंनो, दा गोदान लागोन। बिनि थाखायनो जों खावलायगोन जेन जोंहा आसाम स्टेटनि एग्रिकालचार मिनिस्टार दा बेखौबो लाबोनाय सेस्था लागोन आरो अतुल बरा लाबोनो हागोन। आरो बेनि उनाव जोंहा चिफ सारखौबो बुंगोन, नायनो फैथोसै मा गायदों मा गायाखै आरो हेल्प खालामनो सेस्था लानाय दं। आरो जों जेसे हायो हेल्प खालामगोन, असुबिदा गैया। आरो बेनि थाखायनो बेस्ट एवार्डबो होदोंमोन जों खेबसेबाव। आरो बिनि थाखायनो सिगां जों भबिष्यते इनिख्रुइ बारा खालामनो हानाय थाखायनो सेस्था लानायखौ खावलायगोन। गुबुन सुबुंफोरखौबो बिथांबायदि बेबायदि हाबा मावलांनो नोंथाङा बिनि थाखायनो बुंदों, सब मानसिफोर खावलायबाय मोजां नायनानै इयाव फैनो नायथोसै, नायनायनि उनाव निजेखौ न'आव हा दंब्ला हाखौ लानानै माबोरै खेथि खालामनांगौ बेखौ मिथिगोन, मिथिबा निजेबो खालामबा असुबिदा गैला। बिथांनि हाबा मावनायाव सरकारनिफ्राय माबा मोनसे बेनि थाखायनो बुङो जे जेसे हेल्प नांगौ आं हेल्प होगोन। खारन एग्रिकालचार हेल्प होनानै जोंनि कर्तब्य, जों एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ सब दङ। आरो जि जिनिस नाङो जों थानाय जिनिसखौ जों होनाय सेस्था लागोन। बेनि थाखाय दा उनाव रायज्लायबायबो, जनानैबो रायज्लायबाय, असुबिदा गैया आरो मोनगोन, असुबिदा गैया। आरो जे नांगौ जों हेल्प खालामनो थाखायनो जेराव थांनानै बेखौ हेल्प खालामनो हागोन। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171991 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।